दिनै इस्टार सानडेनि आरो गोदान बोसोर आरो रंजालि बैसागुनि मुङाव बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। बिदिब्ला फै जोङो मोननैसो रादाबखौ जोङो दिनै खोनासंनि। सेथि रादाबावनो आङो फोरमायनो सानदोंदि जोंनि गेदेमा बिर जोहोलाव डियार नाब्ला एनडिएफबिनि फाउन्डार रन्जन दैमारी सारनि हियारिंआ फैगौ एप्रिल दाननि 19 अक्ट'आव जागोन। बिनिखायनो बयबो सुबुंफोरनिसिम डियार नाब्ला सारनि जानानै आङो खावलायहरो गिर्जा मन्दिर थानसालिफोरनाव सोरजिगिरि आफा इसोरनाव आर'ज गाबदो जेन' बिथांमोनहाबो गासै बर'नि बिर जोहोलावजोफोरा जोबथेसालिनिफ्राय उदां जानानै जोंबायदि नखरावहाय गुलि गुलि बिमा बिफाजों आरो बिदा फंबायफोरजों गावनि बिसा फिसौफोरजों ग्रें ग्रें रायजो जानो हानाय बायदि आरो बिथांमोनहाबो उदां जानाय बायदि इसोरनियाव आर'ज खालामदो। बेखौनो आङो दिनै बयनिसिमबो कामना खालामनानै दिनैनि रादाबखौ जागायजेननाय जाबाय। सा सानजा भारतआव गोबां थाद'नाय गैयै बारहुंखा अखा हानायनि जाहोनाव गोबां जायगायावनो बिफां लाइफां गुबुग्लुंदों आरो जिब जुनारफोर थैग्लुंनायखौ जोङो खौराङाव मिथिनो मोननाय जायो। बेबायदिनो जोंनि बिटिआर ओनसोलनि तामुलपुर जिल्लायावहाय आमबारि गामिनि अमे मोसाहारि बिथाङा फांब्रै फांबा बिफां बायसिन जानायनि जाहोनाव गावनि न' सिङावनो थैनो गोनां जाबाय। दा बिनि नखरनि सुबुंफोरा बिमायनो दुखु मोननाय फोरमायदों। मानोना बिनि नखराव खामायग्रा सुबुंफोर गैयामोन, बि सासेल'मोन। अमा फिनानै आरो मैगं थाइगं फालांगि खालामनानै नखरखौ फियोमोन होननानै बे थालांनाय बिसाया जौ लोंनानै आरो तास गेलेनायजों टाइम पासल' खालामो। दा नखरा बिमायनो खस्थ' जासिगोन होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायदों। बिनिखायनो बिटिआर सरकारखौहाय अनसुंथाइ होनो खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। आरो बे ओनसोलावनो स्कुलाबो बिफांफोर बायसिननानै धंस जालांबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। आरोबाव बारहुंखा बारनायनि जाहोनावनो बेबायदिनो गावसिनि जिउखौ आश्रय खालामनो थाखाय औवानि सिङाव थाहैदोंमोन। बे जाथाया डिब्रुगड़ जिल्लानि थिंखं ओनसोलाव जादों। औवानि सिङाव थाहैदोंमोन साब्रै हिनजावफ्रा। औवाफ्रा बेबायदिनो हरखाबै गुबुनायनि जाहोनाव औवाया बिसोरखौ होसिननानै जायगायावनो जिउ खहा जायो। आरो तिनिसुकियावबो हरखाबै बारहुंखा बारनायनि जाहोनाव बाइक सालायलांबाय थानाय सानै सुबुङा कन्ट्रल खालामनो बेलेन्स बायनायनि जाहोनावहाय बाइकनिफ्राय गोग्लैनानै जायगायावनो सासे सुबुङा थैयो आरो सासे सुबुंखौ हस्पिटालाव लांबाय थानाय समावनो लामायाव थैनो गोनां जादों। आरो बरपेटायावबो बेबायदिनो बिफां होसिनजानानै सासे सुबुङा थैनो गोनां जादों। आरो मानकासारावबो बेबायदिनो बिफांफोर होसिनजानायनि जाहोनाव सासे आइजोखौहाय आराजों हास'नानै बिफांखौ हास'नानै गोथै सहखौ दिहुननोसो गोनां जादों। आरो थांनाय 15 अक्ट'आवहाय उइलियाम नार्जारी बिजेपिनि गोख्रों दैदेनगिरि बिथाङा सुरेन्द्र नार्जारीनि नखङाय अदलागुरियावहाय खबर लानानै गोबां सुबुंफोरनो न' गैजायै सिलिंखार बिलिंखार जानाय सुबुंफोरनो प्लास्टिक आरो अनसुंथाइ राननानै हैदों। सुरेन्द्र नार्जारीया थांनाय 15 अक्ट'आवहाय बारहुंखाजों नारेंखल बिफां बायसिन जानानै थैनो गोनां जादों। आरोबाव मोनसे दुखुनांथाव बाथ्राबाव क'क्राझार जिल्लानि परबजरा साब डिभिजननि सिङाव थानाय काजिगाव गामियावहाय बिनय चन्द्र राभा मुंनि सुबुंनि नखरावहाय सिनाय मोनै सुबुंफ्रा फैनानै गुलि गावनानै जायगायावनो थैनो गोनां जादों। आरो बिसाज्लानि फेन्दायावबो नांदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बेखौ रेव रेवा बिथाङा खबर लायनानै गासै दुथांफोरखौ थाबैनो हमनानै साजा होनांगौ होननानै बिथाङा दाबि दैखाङो। आरो रावखौबो कनसिडारेसन खालामनाय जानाय नङा बे दुथां मानसिखौ होननानै बिथाङा फोरमायो। बिथांनि फोरमायनाय बायदिब्ला बियो रावबो एक्सट्रिमिस्टफोरनि जानाय नङा होननानै फोरमायदों। मानोना बियो पिस्तल बा बबेबा अरिजिनाल गुलिफोरजों गावनाय नङा होननानै सोरबा आखाइजों बानायनाय सिलाइजोंसो गावनानै थांदों होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायदों। पान्जाब रायजोनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां।
मालाय BPL आरो APL सुबुंफोरनो 300 इउनिट फ्री कारेन्ट होनो थाखाय फोसावलायबाय। 1 जुलाइनिफ्रायनो बिथांमोना जेसेबां दिन सरकार थागोन एसेबां दिनसिम BPL आरो APL सुबुंफोरनो 300 इउनिट फ्री कारेन्ट होगोन होननानै बिथांमोनहा मैया फोसावनानै होयो CM भगवत मान बिथाङा। मोनसे सोंलु फैयोना लोगोफोर, मा जोंनि आसाम रायजो आरो BTR सोरखारा बेखौ मावनो हाया नामा? जानो हागौ जोंनि BTR सरकारा दा गोदानसो, उननि समाव नाजानो हागौ। आम आदमी पार्टीनि दाबि दिखांनाय बायदिब्ला बिथांमोना मोजां सरकार मावनायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरानो 90% सुबुंफ्रानो हिमाचल प्रदेशआवहाय बरायदों। बिनिखायनो फैबाय थागोन समाव बिथांमोनहानो हिमाचल प्रदेशआवबो सरकार दागोनआ रोखाखा होननानै बिथांमोनहा खौरांनि गेजेरजों फोरमायो। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। आरो अन्नानै रादाबाव गोदानै फैदोंबा लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। जै बर' हारिनि जै।